दा सौलायै मेंग्लिखाबाय आथिं आखाइ रुमायजोबखाबाय दा गं बायनानैबो गं बायाखै होननानै बुंना लाबाय थायोब्ला रायजोआ बेखौ गथाय मानिनानै लाया। थिनथिलायाव प्राय 3000 भटार्स दङ। बे थिनथिला ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL दोलोनि जा सरकार, जाय सरकारा सान्थि गायसननानै होदों, जाय सरकारा खौसेथि आरो गोरोबलायनायखौ दानानै होदों, जाय सरकारा गासैबो जाति जनगोष्ठीनि जौगानायनि मुङाव भिजन डकुमेन्ट्सनि गेजेरजों जाति जनगोष्ठीनि समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय बिथांखि लादों, बेखौ मोजां मोननानै थिनथिलानि रायजो राजाफ्रा दिनै UPPL दोलोआव जइन जानायनि मोनसे प्रग्राम जादों आरो बे प्रग्रामाव आं बाहागो लानानै खोब गोजोननाय मोनदों। बिथांमोना गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोर दंमोन? ओरैनो मेक्सिमामलि बेवहाय BPF आरो कंग्रेसनि BPFनि बारा दङ, कंग्रेसनि खोब खम। बिथांमोना जों दिनै बेवहाय जागायजेनदोंसो आरो जागायलांबाय थागोन। थिनथिला ओनसोलनि जोंनि नैबे बावखुंग्रि समस्तिनि जथबां माने मुसलमान भाइफोर दङ, बिथांमोना दिनै UPPL दोलोआव जइन जानानै बा लोगो लाफानानै समाज दानायनि थाखाय खामानि मावनो आवगायबोदों। नंखायनो बियो जोंनि जागायजेननायसो आरो नोंथांमोना थाफाबाय थानो मोनगोन जोंजोंनो। जों मोनफ्रोमबो खामानियाव नोंथांमोनखौनो लाफाबाय थागोन। बावखुंग्रि बियाब हिसाबै बेयाव BPFनि सासे জয়নব বিবি, অমিশা খাতুন, মান্নাফ আলী, আনোয়ার হুসেন, সর্বেশ আমার नोंथांखौ RTI होननानै आउट खालामगोन पिटिसननिफ्राय, बेनि सायाव नोंथाङा माबाफोर बुंनांगौ नामा? फार्स्टआव आं नोंथांमोनखौ मोनसे खावलायनो नागिरदों, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों BTR बासिनिसिम हाग्रामानि सोलोंथाइनि सायाव आंहा सन्देह दङ। हाग्रामानि रोंगौथिनि सायावहाय जुदि बियो रोंगौथि गोनां सासे मानसिमोनब्ला फरेनार आरो इन्डिजिनियास बे सोदोबखौ बाहायनो रोंगौमोन। आं जुदि बिथांखौ RTI होयोब्ला जे बिथाङा सासे इन्डिजिनियास इन्डियान मानसिखौ, थागिबि सासे जाथिखौ फरेनार जे होनदों, होमब्ला बर'लेण्डखौ बिथाङा मा आसाम भारतनि गणतन्त्र मोनसे गणतान्त्रिक देशनिफ्राय आलादा मोनसे हादोर खालामनानै रायजो खुंदोंमोन नामा? आं बिथांनि सायाव दा RTI होनो हायो गोसो जायोब्ला, खिन्थु आंनि खोन्थाया जादों आं मूर्ख जानो नागिराखै। आं सोरनिबा एगेन्सै थांनानै खामानि मावनानै समाजखौ गुबुंले खालामनो नागिराखै। बिथाङा गाव सैथोखौ गनायनो हायियावनो जाहा थाहा गुबुन माबा राव बखिलागासिनो दङ। फरेनार सोदोबखौ बाहायनायनि थाखाय बिथांनि सायाव जे मोनसे एलिगेसन जाथावना, बे बाथ्राखौ बिथाङा आयेन बायदि सोंनानै लाथों। गतिके आं बिथांखौ खावलायो, नोंथाङा दा सौलायै मेंग्लिखाबाय आथिं आखाइ रुमायजोबखाबाय दा गं बायनानैबो गं बायाखै होननानै बुंना लाबाय थायोब्ला रायजोआ बेखौ मानिनानै लाया। गतिके दा गणतन्त्रनि पद्धतिजों आवगायनो थाखाय जों बिथांखौ चेलेन्ज खालामो आरो बिथाङा थारैनो सासे चेलेन्जिं मुडनि सासे दैदेनगिरिब्ला काउन्सिलनि एसेम्ब्लियाव फैनानै आंखौ बुंफैथोंना आं फरेनार ना इन्डिजिनियास। आं चेलेन्ज खालामो। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मार्च दानाव जोंहा मोनसे एसेम्ब्लि जानो थांगासिनो दङ। बे मार्च दाननि एसेम्ब्लियावहाय बिथांनि जा 10 जन माबाफोर दंबावो, MCLAफोर दङ, बिखाफोर दानानै फैदों आंजों दावहा नांनो थाखाय। आं फरेनार ना इन्डिजिनियास।